न'आव थाबा देलायबाय थायोमोन आं न'आव थाबाथाय ओरैबायदि खानायबो खानबावाखै नै दुगैनानै खानायबो खानाखै फोथाबो गैया नै मैया लानाय क्रिमबो फुनाखै दुगैनाया खेबनै दुगैबाय बासै आं आरो एनिटाइम खामानि फुंनि जाबाय सुबाय खामानि ओंखारलायबाय आरो मानसि फैलायबाय जिरायफाबाय रायलायफाबाय आरो मा बुंनो मैया बांद्राय सिनेमा नायदोंमोन नालाय मेगनानो सानानै मेगनाथ' हामखाया नालाय मेगना सानानै दसे उन्दुलायबाय दानि आरो सिखारनानै नै होबाब्रा बिदिनो आरो बेनिखायनो आं भिडिअखौ रावबो नायनाखै खानायबो खानाखै माबा खानाखै गोसोम सानदि ना मेकआप ना क्रिमानो गैया आरो अबाव मेकआप नङामोन ना गुस्थियाव लिपस्टिक बिदि आरो बेनि थाखायनो जोंनि भिडिअखौ नायनो एसे माने उसुबिदा मोजांबा जोंबो जेसेबांखि सिख्ला मोजां एसेबांखि नायो होननाय खिन्थु जोङो ओंथि गोनां माबाफोरखौ नायनांगौ जायो आरो आंहाथ' नोंथांमोननो आंनि मावनायखौ दिन्थिबाय आरो मा जेबो दानि जुगाव रावखौबो जेबो बुंनो हाया बुंनो दोङो गोबां खोथा नाथाय माने बेफोरखौ आङो माने देलायनानै बा गानै जोमै जोंफबनानै आं नोंथांमोननो मोजां मेसेज होनोबा आंहा सम गैया खामानिजोंनो नै हर जाबाय नै सोरांबाय बिदिनो माने आरो उन्दुनाय समावल'सो आरो बिदि जायो बेनिफ्राय बिदिनो मालाबा मावसि मावनानै मेङोना मेंबाय दिनै सानसे जिरायबाय ओरै जालायबाय अबावबा थांनोथ' ससे लामा दानि जुगाव ससे लामा थांबानो फैसा थाखा नांगौ नालाय बेनिखायनो मा होनो थांनायबो जाया न'आवनो आरो बिदिनो हासबेन्डजों मावलाय बिदिनो हिन्जाव मानसियाथ' मिथिखायो ओंखाम संनाय जि सुनाय बेनोसै सिथ्ला सिबनाय न'नि खामानिखौथ' मिथिखायोना गासिबो सुथि गैयि खामानि नङा होमबा बेनि थाखायनो मा होनो सानसे जिरन मोनबाबो माने जिरायनो लुगैयो आरो गोजोनबो थानाय जाया आरो बिदिनो दा मैया मा होनो खाथि गासानि बुटबो जिरा जाबाय ओरैजा नारेंखला गोथांमोन बेनिबो दै लोंबाय दा सानैबो लोंबाय सानैबो जाबाय गासै बुटखौथ' गासै जायो नङा होमबा नारेंखलनि दैखौबो सानै लोंना लाबाय सानैबो दा गगा मोननानै दं बेनि थाखायनो
भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालाम मोजां मोनाखैबा दा खालाम आरो मा बुंबावनो दा बेखिनियानोसै गोजोन्थों बाय बाय